फा सुपार 50 मिशन होननानै जोंनि प्रमद बर'आ मिशन दिहुनदों मिशन एन्ड भिजन दङ सारहा किन्तु हाग्रामा साराबो जुदि 17 बोसोराव बिदि सुपार 50 जुदि बरनायना होनायमोनबा सासे आइएस कचिं बा एपिएससि कचिं बा डक्टर इन्जिनियारिं कचिं होनायमोनब्ला जोंनि बिटिसि आवहाय 17 बोसोराव बहुत अफिसार ओंखारोमोन आइएस अफिसार आइपिएस अफिसार एसएस अफिसार डक्टर इन्जिनियारिं ओंखारोमोन किन्तु सारि बोसोराव थांनायनि जितु एपिएससि रिजाल्टआवहाय बर'फ्रा 50 जन सासे एपिएससि आव एप्लाइ खालामनो हादों साख्रि मोनदों आरो बिनि सिगाङावहाय डक्टर मोनदों 47 जों डक्टर होनो हादों प्रमद बर' सरकारि समावहाय बेखौ जों नुनो मोनदों जे प्रमद बर' आरो हाग्रामा सारनि डिफारेन्स बहुत दङ नेक्स्ट बाराव माने माबाया बिपिएफ सरकारा फैनाया मिसाखा आरो रिहनाथ' आरो जुदि बेरेगदा समस्थियाव गेलेयोबा बे जेननाया 100% खाथां आरो रिहन सारनि दैदेननायावबो रिहन सारनि देरहाहोनायाव अबिनाश दैमारिबो गोख्रों गोहोम दंमोन किन्तु दिनै नोंनो आं बादजुग्ध होनना बुङो बादजुग्ध जाबाय आरो मोनसे खोथा बुंदों मिलन नेवारा मोनसे मेथाइ गायदोंमोन अखा फ्रि सिरिगोन होननाय किन्तु दायो अखाया अबिनाश दैमारि आरो रिहन दैमारिनि गेजेरावहाय अखा फ्रि सिरिला अखा जामसो सिरिसिगोन आं बेखौनो बुंदों जे नोंथाङा बुंबावो नोंथाङा जेब्लाखि निउस लादोंमोन आंखौ जेब्ला नों 100 जनसो होनना बुङो अबिनाश दैमारिया जेब्लानोखि माबायाव थाङो भिसिडिसि वाइसआव प्राइमारि वाइसआव जुदि हाबोबा 500 दिनै खम जाया खौरां मेल हांख्रायगिरि मेल जाना जाबाय दाखालि मोनसे मेलावहाय निउसआव बुंदों सानथामनि सिगां जे अबिनाश दैमारिया माने फार्मार ससाइटिनिफ्राय रां जाख'नाय होननानै होनदों नोंथाङा सोरनिफ्राय दत्त लानानै आंखौ जाख'नाय होननानै बुंदों बिनि फोरमान नोंथाङा आंनो होनांगौ 2 नम्बर खौरां बुंदों सरकार फैब्ला अबिनाशखौ नायगोन होननानै बुंदों आङो सार नोंथांजोंहाय 20 बोसोर आं एमएलए इलेक्शननिफ्राय जुरिजेननानै 20 बोसोर आं नोंथांनो थाबोदों नोंथाङा आंखौ नुवाखैमोन नामा दा सरकार फैब्ला नायगोन होनदों नोंथाङा आंखौलाय सरकार फैब्ला मा नायनो आं नोंथाङा देरहाखाया बेखौ आं नायनो खुनु मुलाम्फा गैया रिहन दैमारिया सारा बुंदों आंखौ माने अबिनाशाल' धोनि जादों होननानै किन्तु जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो आंनि आइ आफा आरो न'खरा जोंनिया आबाद मावना जाग्रोबाय था आरो जोंहा सोलिनाय अबस्था जेरै दोङो एसांनो जोंहा दोङो आं बेखौनो बुंनो थाङो अबिनाश दैमारिया 37 टा सेल्फ हेल्प ग्रुपनो 13 लाख रां गभ अफ इन्डियानिफ्राय रां लाबोनानै होदोंमोन किन्तु दिनै नोंनि सरकारनि समावहाय 20 बोसोर एमएलएनि समावनो बे फैसा लाबोदोंमोन किन्तु नोंथाङा आबादारिफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो खैजोननो नोंथाङा माबा मा होनना बुङो रांनि अनसुंथाइ होनो हादों नोंथाङा आंनो बेखौ फोरमान हो किन्तु थेवब्लाबो आङो पावाराव गैयाबाबो सासे आबादारिबाबो गभर्नमेन्टनि आंनि मावनाय एक्टिभिटिसखौ नुनानै गभर्नमेन्टआ फोथायनानै आं सेल्फ ग्रुपनो 13निफ्राय 14 लाखनि गेजेराव आं होनो हादों आरो बिथांमोननिखौ नोंथाङा सोंनांगौबा आं नोंथांमोननो खिथिनो हागोन आरो बुंबावदों जे अबिनाश दैमारिया गभ अफ इन्डियानिफ्राय बानाना फाइबार इन्डास्ट्रि ससाइटियाव लाबोनो हादों बे खोथाया रोखा नोंथाङा नायनो हायो जे पिडिएफआव बे इन्डास्ट्रिया जिरायगासिनो दङ आंहा गोबां फार्मार्स एवारनेस बेस्ट अफ दा फार्मार्सनि आंहा एवारनेस मोननाय आंहा दङ किन्तु नोंथाङा 20 बोसोर एमएलए जानायनि सिगां नोंथाङा सासे काट पेपारिमोन थेवब्लाबो दायो आं नुनो मोनदों नोंथांनि माबाखौ माने डिजिग्नेशनखौ नोंथाङा धन आरजिनायसो एवार्ड मोननो नोंथाङा समायो आरो बिनि बादै जेबो समाया आं बेखौ बुंबावनो नागिरदों इउपिए सरकार फैनाय लोगो लोगोनो बा प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो एपिसिफोरनो फार्मार प्रडिउसार कम्पानि जायखौ ससाइटि बुङो बिथांमोननो जोङो 2 लाख करि जोङो होनो हादों आरो नोंथांनि हाग्रामा सरकार बिपिएफ सरकारनि समाव नोंथांमोना एपिसि बा फार्मार प्रडिउसार कम्पानि नोंथांमोना खै लाख रां होनो हादों आं बेखौ नोंथांमोननिसिम बुङो आरो जोङो प्रमद बर' सरकारनि सार फैनाय लोगो लोगोनो जोंनि जे जायफोर आबादारिफोर मोजां आइजो आबादारिफोरनो जोङो बिना फैसा लाया लाफानो जे पार्टिखौ नाया लाफानो जोङो फ्रि अफ कस्टआव होनो हादों दानि जुगाव आथिखालाव महिलाफोराबो समानै हौवाफोरजों समानै आबाद मावनो हायो किन्तु नोंथांमोननि समावहाय रावबो आइजोनो नोंथांमोना ट्रेक्टर होनायखौ जों नुनो मोनाखै आरो जोङो एपिसिनो गोबां ट्रेक्टर होदों नोंथांमोना नायगौबा बुंनो हायो जोंहा गासै 12टा एपिसिनो जों होनाय जाबाय
कमप्लिट बेखौ जुदि आं फैसा लादोंब्ला जों फैसा लादोंबा नोंथांनो आं फोरमान होनो हागोन बबे एपिसिनिफ्राय जोङो होदों नोंथांनो जों फोरमान होनो हागोन आं बेखौ बुंबावनो गोसो खालामबावदों जे जोङो बे बावैसोनि गेजेरावहाय प्रमद बर' सरकार प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो गुबुन सारनि दैदेननायावहाय जों एपिसिफोरनो 35 टा एपिसिनो 30 निफ्राय 35 लाख थाखा रां होनो थांगासिनो दङ किन्तु नोंथांमोननि आमोलाव 17 बोसोर सरकार खुंनायाव आरो नोंथाङा 20 बोसोर एमएलए जानायावहाय रावबो एपिसिनो नोंथांमोना थाइसे थाखा रां होनो हानायखौ जों नुनो मोनाखै जुदि नोंथाङा होनो हादोंब्ला आंनो नोङो 20 बोसोरनि आमोलावहाय होनो हादोंबा आंनो रेकर्ड नोंथाङा रेकर्ड देखाना आंनो होनांगोन आरो आंनो फिन बुंफोरनायखौ आंनो होनांगौ आं बेखौ नोंथांखौ डिमान्ड खालामो इउपिए सरकार फैनाय लोगो लोगोनो जोंहा जितु सेल सेन्टार जोङो लाबोनो हादों आरो जुखामनि सेल सेन्टार जों लाबोनो हादों नोंथाङा 20 बोसोर जानानै सासे केबिनेट मिनिस्टार जानानै उदालगुरि ओनसोलावहाय बा सारा बिटिआर हालामाव नोंथाङा सेल सेन्टार बा प्रक्रिउरमेन्ट सेन्टार नोंथाङा लाबोनो हायाखै जों प्रमद बर' सरकार फैनाय लोगो लोगोनो सारि बोसोराव जोङो प्रक्रिउरमेन्ट सेन्टार लाबोनो हादों जुखामनि दामखौ जों बारायनो हादों नोंनि सरकार बिपिएफ सरकार आरो नों केबिनेट मिनिस्टार सरकार जानाय समाव उनाव जों थांदोंमोन रिकुवेस्ट खालामनो जोंनि आबादारिफ्रा माइखौ 400-500 थाखा फाननांगो होननानै किन्तु नोंथांनो जोङो मेम'रेन्डामबो होदों आरो नोंथांनो हेमन्त बिश्व शर्मानोबो जों मेम'रेन्डाम होदों आरो सनवाल सारनोबो जों मेम'रेन्डाम होदों जे माइनि रेटखौ बारायनांगौ आरो जोंहा जुखामफोरनि रेटखौ बारायनांगौ होननानै होदों किन्तु नोंथाङा हायासै जोंनि सारि बोसोराव बर' सारनि दैदेननायाव आरो गुबुन सारनि दैदेननायाव जोङो माइनि सेन्टारखौ जों बहायनो हादों आरो जुखाम सेन्टारखौ जों बहायनो हादों आं बेखौ रोखा बुङो इउपिए सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो क्रप इन्सुरेन्स जों लाबोनो हादों जुखामनि इन्सुरेन्स लाबोनो हादों माइनि इन्सुरेन्स लाबोनो हादों आरो बावैसो 14,000 बेनिफिसियारिफोरा मोननो हाबाय होमबा नोंथाङा बै समाव जोंनि आबादारिफ्रा गोबां लस जानो गोनां जादोंमोन किन्तु नोंथाङा बाथ्रा बुंदों ने दिनैसिमबो नोङो केबिनेट मिनिस्टार जानानै नों एसेम्ब्लियाव आबादारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनानै रेकर्ड दङ ना आंथ' नुनो मोनाखै नों रेकर्ड बुंनाय नोङो आं नुनो मोनो एसेम्ब्लियावहाय जेबो बाथ्रा बुंनायखौनो नुवासै नोंखौ 20 बोसोराव आं जेबो बुंनायखौ नुवाखै आं बेखौनो खावलायो नोंथाङा जेबो आबादारिफोरनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन गैया आरो आं नोंखौ दाथिखौ बुंगासिनो दङ आरो माने रिहन दैमारि सारा दायो माने एकदम फुल खोथा बुंसै आंखौ जाख्लाय बुंदोंथ' आंबो बेखौ फुल खोथाखौ बुंबाय थासिगोन दा रिहन दैमारि सारा जेब्लाखि आस्था एनजिअ दोङो बे आस्था एनजिअ अफिसा आगोल बिएड कलेजनिसोमोन दायो माब्रै आस्था एनजिअआ दखल खालामनो हाखो बेखौ गोदोहाय बिएड कलेजखौ आबसुआसो दखल खालामोमोन आबसुखौ थगायनानै दायो आस्था एनजिअखौ बिएड कलेजखौ दायो आस्था अफिस बानायना दोननायखौ जों नुनो मोन्दों आरो बिनि प्रेसिडेन्टआ सोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया सोर प्रेसिडेन्टआ दङमोन आवगायहाय जोंनि बे राजिब बसुमतारी बिथाङा दायो बोरैगाव हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल जानानै दङ बिथाङा जेबो मिथिया आं सोंदों नोंनि आस्था एनजिअआ माबायदि जाना दङ आं जेबो मिथिया होननानै बिथाङा बुंदों दा नुमारबाय जे आस्था एनजिअनि गासै थाखा फैसा लुथिनाया रिहन सारानो होननानै देखा रायजोफ्रा मिथिखागौ आस्था एनजिअआ सोर होननाय रिहननिनासो बुंखायो बयबो आरो मोनसे नुबावदों इउएन पार्कखौ 1,25 लाखसोआव एनरेगाजों मावफुंनाय जादोंमोन किन्तु बे इउएन पार्कखौ दिनै सारा गावनि खालामना लादों बेखौ जुदि गावनि फैसाजों बानायनायबा आलादा खोथामोन किन्तु गभर्नमेन्टनि फैसाजों बिथाङा इउएन पार्कखौ बिजनेस खालामदों बर' जोंनि इउएन फादार अफ बड' इउएन ब्रह्मखौ बिथाङा बिजनेस पलिसियाव लांदों आरो बेखौ बिजनेस खालामदों जोंनि बड' पार्कखौ हायोब्ला बे इउएन पार्कखौ दाम दाननानै रिहन दैमारि पार्क होनायासो मोजां जागोन आं बेखायनो बिटिआर सरकारखौ खावलायो अति हुनकाले बे इउएन पार्कखौ जाहाथे बड'फाया बिजनेसाव लांजाया जाथों बड'फानि नाम लानानै बिजनेस दा खालामथों आं बेखौनो खावलायदों जे इउएन पार्कखौ अति हुनकाले बेखौ दाननानै गभर्नमेन्टनि मोनसे पार्क बनायनांगौ होननानै आङो बिटिआर सरकारखौ आं खावलायो आरो नुनो मोन्दों धनसिरि रिजर्टखौ कौटि थाखा खरस खालामनानै धनसिरि रिजर्टखौ कौटि थाखा खरस खालामनानै गभर्नमेन्टनि फैसाजों बानायफुंनाय जादोंमोन किन्तु रिहन दैमारिया धनसिरि रिजर्टखौ 100 बोसोर रिलिजाव लादों
बेखौनो आं खावलायो बा जाखुलिया सोरनि फैसाजों दिनै धनसिरि रिजर्टखौ लुदों रिहन सारा गावनि पकेटजों बानायफुंनाय नामा बेखौ बे गभर्नमेन्टनि फैसा जोंनि आसाम गभर्नमेन्टनि बिटिआर गभर्नमेन्टनि फैसाजोंसो बानायफुंनाय जादोंमोन दिनै रिहन सारा दिनै बे धनसिरि रिजर्टखौ भैरबकुन्दआव थानाय धनसिरि रिजर्टखौ गावनो जब्द खालामना लादों आं बेखौनो आरो खावलायो बिटिआर माने जोंनि बिटिआर सरकारखौ बे धनसिरि रिजर्टखौ हायोब्ला अति हुनखोलै गभर्नमेन्टनि आखायाव लांफिननांगौ होननानै आं दाबि खालामो आरो आं बनायबावदों जे उदालगुरियावहाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम बनायदों खिन्थु आंनि फैसाजों आं बनायदों आं रावनि सरकारनि फैसाजों आं बनायाखै नोंथांमोना सोरबाफोर जुदि आं सरकारनिफ्राय हेल्प लादों नामा खिन्थु आंनो बनायनाय कारन दङ रायजोफोर बेवहाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमावहाय जोंहा खेथि बाथि जोङो मावफुंनाय जायो जों माल्टा गायदों थाइजौ गायदों खान्थाल गायदों अनेक जों गायदों नोंनि धनसिरि रिजर्टआव मा दं नोंनि धनसिरि रिजर्टआव आरो माने दुखान दङ आरो थाग्राल' दङ बेनि बायदि जेबो गैया आरो बे जोंहा नोंनिफ्राय मोनसेबो एगजामपोल ओंखारनायखौ जों नुनो मोना आं बुंबावो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि टाउनावहाय रिहन सारा बिगा हा बायनाय दङ उदालगुरियाव बुंनो थाङोब्ला सबसे लेन्डलर्ड बुंनो थाङोब्ला रिहन सार दैमारियानो जागोन आरो बिथाङा माहा बेसेबां थाखा मोनखो बे जाख्ल'आबा बे मानो थाखा मोनखो सासे मिनिस्टारा खमसे खम हमना लाबाय दरमाहाया 1 लाख थाखा 1 लाख बाबो 12 लाख आरो बिनि जानाय लोंनाय स्टेन्डार्डआ माहा थांखो आं नुनो मोनदों जाख्ल'नाय होनोब्ला गावसो गोलैदों होननानै सानना लायो आरो बुंनो थाङोब्ला सासे बिगा हा बायनानै बे मानो हस्पिटाल बनायाखै ससियेल वर्क मानो खालामाखै दिनै बनायदों बियो आदम रेस्टुरेन्ट बनायदों जेनेबा बिजि बेंकनो लन होदों बेंकनो भारा होदों आं बिदिसो नुदों माने गावनि थाखा आरजिनायनि बादै आं जेबो नुनो मोनाखै आरो बुंनो थाङोब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो माने बागाना बेहा 500 बिगानिफ्राय 1000 बिगानि गेजेराव निस्सय जानांगौ होमबाला बेबो फरेस्ट लेन्डआवबाव होमबा बिनिसो धनिया सोर जागोन आंब्ला बे माब्रै थाखा मोनखो आंखौ बे बुंदों फार्मासिनि रां राख'दों होननानै आं सासे फार्मासिनि थाखा राख'बा मानसिना आं सासे आबादारिसो आं सासे गादा गुदा आबादारिसो आंहा जेबो खमि गैया इसोरा जोंनो होदों आबाद मावनाय जा होननानै जों बेखौ लुबैखादों आं सासे बिजनेस चेयारमेनबो नङा सासे एमएलएबो नङा सासे एमसिएलएबो नङा आं सासे आबादारिसो आंहा जाख्ल'नायनि आंहा बिदि गोहो गैया आरो जाख्ल'दोंमोनब्ला आं नों बायदि बे बिगा हा बायनो हागौमोन बिगा साफा मावनो हागौमोन आं बहुद खामानि मावनो हागौमोन आरो मिथिनो मोनबावदों बैयावहाय मोनसे साहा फेक्टरि जादों बे गलमा खाथियावहाय टि फेक्टरि बेयावहाय हनुमानजोंबो पार्टनारशिप दङ होननानै जों खोनानो मोनो बे बेसेबां हयथ' आं बेखौ मिथिया खिन्थु खोनायो खिन्थु पाब्लिकआ बुङो आरो बेखौ बुंबावनो गोसो जाबावदों 20 बोसोर जेब्लानाखि एमएलए मिनिस्टार 10 बोसोर एमएलए जादोंमोन होमब्ला नोंथाङा खैजोन बर' गथ'फोरखौ कन्ट्रेक्टर बनायदों आरो खैजोन मानसिखौ नोंथाङा रांखान्थि बेलायाव जौगाथाय होनो हादों बेखौ आं नुनो मोनाखै खिन्थु आं मोनसेल' नुदों खोनादों पाब्लिकनिफ्राय बुंनायखौ बै अशोक बाजाजनो बिथाङा पार्टनारशिपआव थायो होननायखौ जों खोनानो मोनदों बे कन्ट्रेक्टरफोरनि बुंनाय खोथा आरो कन्ट्रेक्टर मिथिखागोन जिबौ आथिंखौ नुयो बिदि हिसाबैब्ला अशोक बाजाजजों रिहन सारा कन्ट्रेक्टआव सामिल दङ होननानै जों मिथियो माने पाब्लिकनि बुंनाय दिबा होमब्ला गासै खामानिखौबो अशोक बाजाजनो कौटि होयोमोन बेखौ कन्ट्रेक्टरानो बुंनाय खोथा बेयो नों खैजोन कन्ट्रेक्टरफोरनो नोंथाङा होदों जों बेखौ नुवाखै जों नोङो कन्ट्रेक्टर एस'सियेसनफोरनियाव आं बेखौ नुवाखै नोंखौ खोनादों जे कन्ट्रेक्टर एस'सियेसन नोंथाङा होनायखौ जों नुनो मोनाखै आरो बुंबावदों आङो भैरबकुन्दआवहाय दायो माने एमसिएलए गेलेनो रिहन सारा थांगासिनो दं होननानै खोनानो मोनदों मा नोंथाङा 20 बोसोर 10 बोसोर मिनिस्टार 10 बोसोर एमएलए जाखाबाय आरो नोंथांनो बेसेबां पावार नांगौ नोंथाङा कौटि थाखा बनायखाबाय बे बेलायाव नोंल' जाबाय थासै नामा नोंहा मानसि गैया नामा नोंहा नोंनि एजेन्सि गथ'फोर गैया नामा नोंनो बनायलांनो गोसो गैया नामा दा नोंनि गेजेरावनो दोङो गणेशबो दोङो गणेशमोना 20 बोसोर माने नोंथां खस्थ' खालामगासिनो दङ गणेशआ दाबिदारमोन बिथांनो मानो होनो हाया आरो बे मा नाममोनथाय सनायनि सासे गथ' दङ बिथांमोनथ' दाबिदार बिथांनो मानो होनो हाया जोंहा सासे दङमोन आगोल एक्स माबानि रुबिसन दैमारि सनायथिंनि बिथांमोनखौ नोंथाङा मानसिबो बनायनो हाया नोंथाङाल' राजपुजार नामैबा जागोन नामा आं नुनो मोनो
नोंथांजोंहाय आगोलावहाय बिक्रम मोदोंमोन नोंनि राइट हेन्ड बलेन मोदोंमोन नोंनि राइट हेन्ड बेनिफ्राय प्रनिल दैमारि मोदोंमोन राइट हेन्ड दिनै मानो खारखो नोंनिफ्राय नों गासिखौबो हिस्ट'रि खालामनो जोबनो नागिरोबा नोंनाव दाहोना थागोन नामा नों दाहोना सानफ्रोमबो रायबो नों दाहोना थागोन नामा दोंनाय अबिनाश दैमारिनि बागानाव साहा बागानावहाय आंनि मेनेजार दोङो फार्स्ट फरायसा दिनैसिमबो दोङो आंनि दुकानाव स्टाफफोर दङ आंनो मोन थाङा फार्स्ट दिनैसिम दोङो दिनै नोंनियावहाय मानो नोंनि नेता लिडारफ्रा मानो खारखो मिथिगौ नोंनि केरेक्टारा मोजां नङा नोंजोंहाय रावबो गैला आं नुनायावहाय नों रावबो गैला अबिनाश दैमारियाव नों 20 बोसोर दङमोन जेब्लाखि जों उदालगुरियाव क्रिसि मेला फाथिदोंमोन होमब्ला सार नोंथाङा जोंनो 9,000 थाखा हरदों जायनि जाहोनाव जोङो 5 लाख थाखा जोंहा थांदों आरो नोंखौ चिफ गेस्ट जों होदोंमोन नोंनि कनसेन्ट लादोंमोन खिन्थु नोंथाङा क्रिसि मेला जों फाथिदों फार्स्ट उदालगुरि क्रिसि मेला फाथिदों अबिनाश दैमारि मोननि ससाइटिनि फाथिदोंमोन खिन्थु नोंथाङा बेयाव फैयाखै जों दुखु मोनदों नोंथांखौ आं बुंनो थांबावो नोंथाङा 20 बोसोर आमुलाव नोङो बहुत माने खामानि मावदों होननानै नोंथाङा बुंदों किन्तु गोविन्द सारनि खामानि मावनाया सारि बोसोरल' जादों होमबा नोंनि 20 बोसोरनि खामानि मावनाय आरो गोविन्द सारनि सारि बोसोरनि खामानि मावनाया गोबां डिफारेन्स दं नांगौबा आं प्रुफ होगोन नांगौबा आं बिसि थांनानै फट' खेबनानै आं नोंनो प्रुफ होगोन नोंनि खामानि मावनाया बेसेबां खिन्थु गोविन्द सारा सारि बोसोराव नोंनि 20 बोसोर दं समान खामानि मावदों होमबा बेयावनो रोखा नों मा खालामखो नों गुबुननि थिखादारसो लाबोदों नों गुबुननि थिखादार लाबोजोबदों नोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव नों रावबो मानसियानो जोंनि बर' गथ'फोरनो हारसा गथ'फोरनो गुबुन जातिफोर नोंथाङा रावबो कन्ट्रेक्टरजों होनायखौ नुवाखै आरो आं मोनसे खोथा बुंबावगोन नोंथांखौ सार नोंथाङा सासे PHC मिनिस्टार जानानै खैथा नों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दै लोंनो हाखो टाउनावनो मोननै जायगा दं टाउनाव बे थावदि बुखियाव मोनसे दङ मोनसे एकदम माबायाव दङ बे हाजिदिखियाव दङ नोंथाङा बेयावबो दै लोंनो हायाखै नों साक्सेस नङा नोंनि मानो बे कारापसन थाखाय साक्सेस जायासै जोंनि बिटिआरनि जिथु PHC नि खामानि मावदों गासिबो दै लोंजोबो रायजोखौ आं बेखौनो बुङो आरो भैरबकुन्द मावनायफ्रा मोनसे साक्सेस गैया भैरबकुन्द सोर मावनाय नोंनि जाथि खस्थ' मावदों आं बुंला नामखौ बे थावदि बुखिनिया बे PHC कनस्ट्राक्सन सोर मावनाय आं बुंनांगौ नामा नोंनि जाथिखौनो मावदों बुंनो हागोन आरो आं बेखौनो बारा बुंला आरो जोंहा प्रमद बर' आरो हाग्रामा सारनि डिफारेन्स बहुत दं 17 बोसोर हाग्रामा सारा सभा खुंबाय दिनै बड'फा सुपार 50 मिशन होननानै जोंनि प्रमद बर'आ मिशन दिहुनदों मिशन भिजन दङ सारहा खिन्थु हाग्रामा साराबो जुदि 17 बोसोराव बिदि सुपार 50 जुदि बरनायना होनाय मोनबा सासे आइएस कचिं बा APSC कचिं बा डक्टर इन्जिनियारिं कचिं होनाय मोनब्ला जोंनि BTC आवहाय 17 बोसोराव बहुत अफिसार ओंखारोमोन IAS अफिसार IPS अफिसार SS अफिसार डक्टर इन्जिनियारिं ओंखारोमोन खिन्थु सारि बोसोराव थांनायनि जितु APSC रिजाल्टआवहाय बर'फ्रा 50 जन सासे APSC आव एप्लाइ खालामनो हादों साख्रि मोनदों आरो बिनि सिगाङावहाय डक्टर मोनदों 47 जों डक्टर होनो हादों प्रमद बर' सरकारि समावहाय दा बेखौनो बुंदों जे सासे IPS नि कचिंखौ लानो थाङोबा सासे मानसिया 3 लाख थाखा नांगौ बा सासे दुखिया दरिद्र हागौमोन नामा दा दुखिया दरिद्रफ्रा फ्रि अफ कस्टआव जोंनि कचिं लानो हादों नंगौ दुखिया मानसिफ्रा बहुत माने टेलेन्ट दङ खिन्थु रांनि अभाबाव बिथांमोना फरायनो हाया बेखौ जों नुनो मोनदों जे प्रमद बर' आरो हाग्रामा सारनि डिफारेन्स बहुत दङ आरो आंलाय मिथिगौ जे माने नेक्स्ट बाराव माने माबाया BPF प्रग्राम फैनाया मिसाखा आरो रिहनाथ' आरो जुदि भैरबकुन्द समस्थियाव गेलेयोबा बे जेननाया 100% खाथां आरो रिहन सारनि दैदेननायावबो रिहन सारनि देरहाहोनायाव अबिनाश दैमारिबो गोख्रों गोहोम दंमोन खिन्थु दिनै नोंनो आं बादजुग होनना बुङो बादजुग जाबाय आरो मोनसे खोथा मावदों मिलन नेवारा मोनसे मेथाइ गायदोंमोन अखा फ्रि सिरिगोन होननाय खिन्थु दायो अखाया अबिनाश दैमारि आरो रिहन दैमारिनि गेजेरावहाय अखा फ्रि सिरिला अखा जामसो सिरिसिगोन आं बेखौनो बुंदों जे नोंथाङा बुंबावो नोंथाङा जेब्लाखि निउस लादोंमोन आंखौ जेब्ला नों 100 होनना बुङो अबिनाश दैमारिया
जेब्लानोखि माबाव थाङो VCDC वाइसआव प्राइमारि वाइसआव जुदि हाबोबा 500 दिनै खम जाया आरो जोंहा बोरैकुन्द ब्लकआव 10टा एपिसि दङ आरो 10टा एपिसिब्ला मोनसे एपिसियाव 500 जन जायो 500 into 4 बेसेबां जागोन मोनसे VCDCआव 2000 2000 10 जागोन 20000 होमबा जोंहा देरहानाय अंकआ जाखाबाय आं मोनसे चेलेन्ज खालामबावो नोंथाङा नलबारि फिल्डआव ला अबिनाश दैमारिया 20000 नोंबो 20000 नों हायोना हाया नायनो अबिनाश दैमारिया खिन्थु बे थाखा फैसा गैया आरो मानसिनो गारि भारा हरनोबो थाखा गैया थेवब्लाबो आं फन खालामनाय लोगो लोगो 20000 गेदेर जागोन आं मिथिगौ नोंनियाव खमसे खम 3000 बा 4500 मानसि गेदेर जानो हागौ होमबा नोंथाङा लाजिथावनाय बहुत बाथ्रा जागोन सार आं नोंखौ दिनै चेलेन्ज होदों मावब्लानो मोजां जाबाय आरो आं जिथु बुंफोरदों बेसेबां सम्पति आरजिनाया नोङो आंनो खेंस्ला माने ओरै आङो बुंफाफिननांगोन आंनो जबाब होफिननांगोन नोंथाङा आरो जबाब जुदि होआबा सानना लाबाय रिहन दैमारिया कारापसन ना अबिनाश दैमारिया कारापसन आं बेसेबांखिनि बुंनानै जिरायबाय गोजोन्थों